যতন খুলুমকা তিনি বাইশারি অফিসে হোम सेक्रेटारि मालायखा जों 7 जन डेलिगेट दिनै बेलायखौनो गाहामखा दिनै गोबां मानसिनि इस्यु गोबां दायबनो जों टिकक सालायखा दिनै होम सेक्रेटारि मोटामुटी साइमानो बेफोरनि सोमोन्दै एक नम्बर आंबो सायखनोखा दिनै एक नम्बर इस्यु एक नम्बर बार्निं इस्यु ओंखाय दिनै स्टेटहुड डिमान्ड बेफोरनि डिमान्ड होते आं कक साका आं वन बाय वन सेकेंडली साका दिनै लैंग्वेज इस्यु बार्निं इस्यु कक बरक तुदि एचिलुमा दानाय ते रोमान सिगमा खायनाय एबा साका ते थार्ड थाका दिनै हाई लेवल कमिटी दंमानि अब इसे दिलें तंखा अपने रिपोर्ट जों रेडी इखौ बसागो अब चेयरमैन स्लाइजाखा तेखा टोटाल चेयरमैन चंनाय खायनि बसागो अब वेरी इम्पोर्टेंट हाई लेवल कमिटी ते थर्ड साका दिनै 125 कन्स्टिट्यूशनल एमेंडमेंट बिल 125 एमेंडमेंट बिल बाहायना अब तब लोकसभा राज्यसभा पेंडिंग दंग अब तैबो आं साका अब एडीसी एम्पावरनि बागै बनो मारिनाय थर्ड साका जों दिनै स्पेशल पैकेज जों सामानि अब हाई लेवल कमिटी एप्रूव खायजा 8,000 कोटी समथिंग अब खायना तैबो साका स्पेशल ड्राइव आं साका प्राय 15-16 हजार बेकार दिनै एसटी बेकार दंग अब जों नॉर्मल प्रोसेस रिक्रुटमेंट बांगिया जों स्पेशल ड्राइव मा खाय Thank you.